हेलो लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंना टाबाव गायनाय टमेट'हाय बिराद मोजाङैनो ग्रोथ जादों। ओमफ्रायहाय बियो बिबारबो लाबाय। दा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबेलाय लोगोफोर, बिराद मोजाङैनो बारबाय बिबाराहाय। ओमफ्रायहाय बियो दालाइ मोनथाम बारदों आरोना। नैबे मोनसे, नैबे मोनसे। ओमफ्राय नैबे बिजौआवबो फिसा लाबावदों। ओमफ्रायहाय लोगोफोर, बेवहाय मोनथाम रोखोमनि दङ टमेट'आहाय। नैबेयोहाय आङो बानलुआवहाय जावैनायमोन, बानलु बिफाङाव। थांनाय बोसोरनिनो बेगर बियो। एसे दोन्दोंमोन आङो, ओमफ्रायहाय बियो फांनै थालांबाय। नैबेलाय फांसेया फिसाथारमोन बियो, सान्दुं मोननानै बिराद मोजाङैनो देरबाय बेबो। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबे फांनैयाहाय आङो भिडिअ खालामनानै दिन्थिखादोंमोन। बियोहाय फिथाइजोंनो बानायनाय, बिनि जोलैयाहाय। नैबेलाय लोगोफोर, बेबो बिबार लाबाय। बिराद मोजाङैनो लादों। ओमफ्रायहाय नैबेबो लाहांबाय, फिसानो, केमेरायावहाय सिनायनो हानाय नंला। नैबेलाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेयो बिराद मोजाङैनो देरदों। बेवहाय बिबारा दालाइथाम लानानै दङ। नैबे दालाइसे, ओमफ्राय नैबे, ओमफ्राय बिजौथाराव दंबावो, नैबे बिजौआव। नैबेलाय सिङावहाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, बियो हायावनो जावैनायमोन बियो। बाजारनिफ्रायहाय बेगर लाबोनायमोन बियो। ओमफ्रायहाय नैबे फांथामाबो बाजारनिनो बेगर आरोना। नैबे फांसे, नैबे मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसेयाहाय। बेबो बिबार फिसा फिसा लाजोब्बाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेयो फिथाइनिफ्राय जावैनायमोन आङो। दिनैसिमहाय बियो 18 डेज जाबाय, 18 दिन। बिराद मोजाङैनो ग्रोथ जादों बियो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बिनि जावैनायनि भिडिअखौ सिगाङावनो होखादोंमोन। दा आङो नैबे बिफां एसे गिदिरनि गुदिनि, बिफां गुदिनि बिलाइफोरखौहाय हास'नानै लाग्रोनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बिफां गुदिनि गोरा जानाय बिलाइफोरखौहाय हास'खांबाय। दा आङो बिफाङावहाय दै लुनानै होनोसै। दै लुनायाहाय जाबाय आंना। ओमफ्राय लोगोफोर, नैबे फांनै टमेट'खौहाय आङो प्लास्टिक फिसायावनो गायदों। बिबारबो लाबाय। नैबेलाय बिबाराहाय दा मोजाङैनो लादों। ओमफ्राय नै फांसेयाबो बेहा दालाइ मोननै लाखाबाय बिबारा। ओमफ्राय लोगोफोर, नै बिराद फिसा प्लास्टिकआहाय। बेयावहाय आङो गायजेननायावल' होनाय जादों हासारखौ। ओमफ्रायहाय बियो आङो हायावनो जावैनायमोन बे फुलियाहाय। बिराद मोजाङैनो ग्रोथ जादों आरोना। नैबेनो लोगोफोर, आङो हायाव गायनाय टमेट'आहाय बिराद मोजाङैनो जाबाय। ओमफ्रायहाय बिबारबो लाबाय। नैबेलाय लोगोफोर, नैबेलाय फिसा फिसा बिबारा। नैबेलाय गासिबावबो लाजोब्बाय बिबाराहाय। नैबेलाय।
ओमफ्रायहाय लोगोफोर बे साइडनियाहाय फिथाइनिफ्रायनो बानायनायमोन फुलियाहाय बेखौ एसे सिगाङावनो गायनाय जाग्रोदों। ओमफ्रायहाय नैबे फारसेयाहाय बाजारनिफ्राय लाबोनायमोन बेगरा पेकेट बायनानै बेबो बिबार लाबाय। ओमफ्राय बिनिखौहाय बांद्राय सिनायनाय नङा, एसे फिसा आरोना बिनि बिबारफोराहाय। अब्लाबो आं फांसे दिन्थिनानै होनोसै। नैबेलाय लोगोफोर, नैबेलाय नुदोंना? ओमफ्रायहाय लोगोफोर आंनि टमेट'नि फिसा बारियाहाय बेनो। आंनि टमेट'नि आपडेटखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअ गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।